2023 इं मायथाइनि नैथि आसाम स्टेट प्रिमियार लीगआ गसाइगावनि रायमना गेलेग्रा फोथाराव 5 नभेम्बर रबिबारनिफ्राय 28 नभेम्बरसिम गासै मोन 7 गेलेनाया खुंफुंजागोन होनना मिथिहोयो। 5 नभेम्बर रबिबार अदेबानि गाबोन सानजौफुनि 2 रिंगायाव गिबि बेखेवजेननाय हाबाफारिखौ जागायजेनगोन होनना मिथिहोनायजों लोगोसे गिबि साननि जोलुर बादायलायनाया जिबिएफसि आरो चिरां दुवार इउनाइटेड एफसिनि गेजेराव जागोन होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। जोंनि जिबिएफसिनि हम ग्राउन्ड हिसाबै जोंनि बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथारनि जानानै जों बानजाय आफादनि जानानै जों खावलायो बेखौनो गाबोननिफ्राय जोंनाव गिबि खेबनि खेला जागोन। बे गासै 7था जागोन। बे खेलाया 2टा 15निफ्राय जागोन। आं बेखौ खावलायो रायजो राजाफोरा बयबो फैनानै लैहोर लैहोर सापर्ट होफैयो, मदद होफैयो, नायफैयो। बे खेलायानो जाहैबाय ESPL आसाम स्टेट प्रिमियार लीगनि खेला, आसाम फुटबलजों बानजायजानाय। बे खेलाया गाबोन गबिन्द एफसिजों जागोन। गबिन्द एफसि भार्सेस चिरां दुवार इउनाइटेडजों जागोन। माब्ला जागोन? जोंनाव गासै 7टा गेम दङ। बेनो जाहैबाय 5 नभेम्बरनिफ्राय लानानै 28 नभेम्बरसिम 7टा गेम दं टटाल गासै हम ग्राउन्डआव। आलासि महरैथ' गोबां हांख्रायनाय जादों दाबो सोर सोर फैगोन बेखौ आं डिटेल्स खिन्थाथ'नो हाया। टिकेटनि बेसेना माबोरै खालामनाय जादों? टिकेटनि बेसेनखौ जों बारा लानाय जायाखै। ओरै सानजा फारसे जों मोनसे जेनेरेल मोनसे जायगा दोननाय जादों। बाहाय जों थोंजोंहाय 20 लागोन, ओमफ्राय गेलारियाव जों 50 लागोन, ओमफ्राय भिआइपिआव जों 80 थाखा, ओमफ्राय सिजनेल हिसाबै 450 थाखा लानाय जादों आरो। सोरबा आर्टिस्टफोर बाहागो लाफैयो? आर्टिस्टफोराथ' फैगोन गोबाङैनो। गाबोन सोर फैगोन? बेखौ जोङो बर'नि मुंदांखा सासे बिनानावखौ लिंहरदों। बेनो जाबाय गेमस्रि दैमारि आरो बेजों लोगोसे एंकर खालामग्राफोर मोजां बेफोरबो फैगोन। प्लास जोंनि लकेलनिफ्रायबो आदिबासि बर' गासै मोसाग्राफोरबो फैगोन आरो। बबेनिफ्राय हानजा फैनानै बे गेलेनायाव बाहागो लाफैगोन? बेनो जाहैबाय जोंनि हम ग्राउन्ड हिसाबै जिबिएफसि गेलेगोन आरो बेजों एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय इउनाइटेड चिरां दुवार एफसि। फारियै गासै जोंनावहाय हमखौ लानानै 8टा टिम दं। बेनो जाहैबाय जिबिएफसि हम टिम, ओमफ्राय इउनाइटेड चिरां दुवार, मरान टाउन क्लाब, जरहाट टाउन क्लाब, दिमा इउनाइटेड, मर्निं स्टार कार्बि आंलं, ओमफ्राय 11 स्टार, ओमफ्राय खोरोमदाव एफसि, गासै 8टा टिम। 1 तारीख से आसाम स्टेट प्रीमियर लीग स्टार्ट हुआ है। तो फर्स्ट मैच हमारा हो चुका है बंगाईगांव में, जहां पे हम लोग 2-0 से जीते हैं 11 स्टार बंगाईगांव से। अभी हमारा नेक्स्ट मैच कल है 5 तारीख को, होम ग्राउंड है मोटमबिल में। हमारा ओपोनेंट है आपका चिरांग द्वार एफसी। तो अच्छा टीम है, ये ग्रुप का सबसे स्ट्रॉन्गेस्ट टीम शायद होगा चिरांग द्वार। तो आशा कर रहे हैं हम लोग अपना फुल पोटेंशियल में गेम खेलेंगे और एक अच्छा गेम सबको देखने को मिलेगा। आपका एफसी का नाम क्या है? मेरा टीम का नाम है गोविंद बसुमतारी फुटबॉल क्लब। कब से होने वाला है? ये कल मैच है, कल 2:15 दोपहर को 2:15 में मैच है, यहाँ पे किक ऑफ है। आपकी टीम के साथ कितने मैच होंगे? अभी टोटल 14 मैचेस हैं। 1 मैच हो चुका है और 13 मैचेस बाकी है। उसमें से टोटल 7 होम मैचेस हैं और 7 अवे मैचेस हैं। अभी खेल देखने वालों के लिए क्या मैसेज करेंगे आप? मेरा मैसेज यही है कि आप लोग जो ऑडियंस है वो आए, जितना हो सके आए, क्योंकि जो प्लेयर्स खेल रहे हैं ज़्यादातर लोकल प्लेयर्स है, आसाम के ही प्लेयर्स है और सारे 17-18 साल से लेके 24-25 साल के यंग प्लेयर्स है। तो इनको मोटिवेट करने के लिए हमें मतलब ज़्यादा से ज़्यादा ऑडियंस का ज़रूरत है और हम भी प्लेयर्स भी कोशिश करेंगे जो अपना जो टैलेंट है वो शो कर सके, ताकि ऑडियंस को एंजॉय कर सके ऑडियंस। टिकट सिस्टम बनाया आप लोगों ने? जी, यहाँ पे टिकट सिस्टम बनाया। इसमें आप मैच हिसाब से आप टिकट ले सकते हैं और सीजनल टिकट भी अवेलेबल है।